खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे रादाब लानानै फैदों नैबे आंनि उनथिंहाय थानाय बेनार जांख्रिथायनि थैसाम जाय सावथुनखौ थांनाय 30 सेप्तेम्बरावहाय रिलिज होनाय जादोंमोन आरो बेबायदिनो बिटिआरजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगायावहाय बे सावथुना गोबां रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों आरो बे सावथुनखौनो नैबे बङाइगावनि इउनिभार्सेल हलजों लोगोसे आसाम आरो बिटिआरनि मोन 7 सावथुन हलाव 15 डिसेम्बराव रिलिज होनाय जाबाय दा बेहाय जोङो गोबां रायजो राजानि अनसायनायखौ नुनो मोनदों फै जों रायजो राजाफोरनिफ्राय बे सावथुनखौ नायनानै माबायदि मोनदों जों मिथिनानै लानि थैसामखौ नायनानै माबायदि मोनदों बरिया जिखुनु बर' फिल्मनि गेजेराव बेनि बेस्ट आरोना दा सोलिना दं बे बोसोरनिया जिखुनु जाथिनि जि देखायदों बे हिट आरोना थेंक इउ नायना नोंथाङा माबायदि मोनदों जोबोर मोजां मोनदों गोजोननाय मोनदों गोसोआव माने बेबायदि फिल्म नुफेराखैमोन आरो आं दुखुआ बेयाव माने बे आफादनिफ्राय जेब्ला बे मागिदों बे समाव एसे आंहाबो गदों मेगनाव मोनदों गाबखांदों आरो मोनखो मोजां मोनो अके जायनि थैसाम सावथुनखौ नायबाय नोंथाङा नायनानै माबायदि मोनदों नायनानैथ' बिराद मोजां मोनदों जोबोर गोजोननाय मोनदों आरो जांख्रिथायनि थैसामा जाहैबाय बर'नि जि सिगां जाखांनाय जाथाय बेफोरखौ फोरमायदों आरो ना जों मोजां मोनदों आरो जोंनि फिसाफोरखौ जों बिदिखौ देखायलांनांगोन सिदा खोथा माने बर' मावा जालांदों जोंनाव दाबो थैसाम बादि गोसो गोरबोआव दङ दा बे बुस्थुखौ दा बेयाव सिनेमानि दारै बा माबा मोनसेनि दारै देखायनायाव जों बिराद गोजोननाय मोनदों आरो बे बुस्थुल' जों मिथिनांगोन जों बे बुस्थुखौ मिथिनानै जों गोसोआव लानांगोन जों माबादि माने मा बुङो बेखौ थासारियाव जों सोलिबोनांदों जोंनि बर' जाथिया माबायदि थासारियाव सोलिबोनांदों जों बेखौ मानानै जों गोसोआव लानांगोन आरो फैगोन समफोराव हयथ' जों आरो बिनिफ्राय माने सिनेमाखौथ' बानायबाय बर' जाथिनि बागै नङा होमबा आरो प्लास बिनि आरो माने बे बुस्थुखौनो जों बोरै माने सुद्रायनो हागोन फोलोमनो हागोन जोंनि माबायाव बर' जाथिया बोरै साबसिन जागोन जों बेखौ आसा खालामो थेंक इउ मोजां मोनदों नायनानै मोजां मोनदों माने बर'नि माखासे जाथायखौ नुनानै दा नैबे सावथुननि गेजेरजों नुनानै मोजां मोनदों आरो माबायदि मोनखो बाबु नायनानै मोजां मोनदों माबायदि मोनखो मोजां मोनदों आं सानो माने बयबो बर' सुबुंफ्रा नायफैनांगौ जोंनि उन्दै गथ'साफोरखौ लानानै नायफैनांगौ जाहाथे जालांनाय घटनाफोरखौ जों दा रियेलाव नुनो मोनदों दा बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो लिडारफोरखौ दिनैनि सानथौगिरिफोरखौ जों बेखौनो आसा खालामो दे बिथांमोनहा सोलायनो थाखाय समाजखौ सोलायनो थाखाय हारिखौ फोजौनो थाखाय माबा मोनसे खामानि मावो जों बेखौनो आसा खालामो दिनैनि लिडारफ्रा जाहाथे माबा नङा माबा मोनसे गाव हारिनि थाखाय बावलांनाय जिउ जोहोलावजोफोरनि थाखाय माबा मोनसे खामानि मावनो हायो बेखौनो आसा खालामबाय आरो बर्थमान फिल्मखौ नायनानैथ' मोजां मोनदों माने जोंनि बर'नि माखासे जारिमिन जानानै थांनाय बा जागासिनो दं दा बेफोरनि माखासे हिस्ट्रिखौ नुनानै मोजां मोनदों आरोखि Son. हौवाया न'आव फैयोब्ला सिरि सिरि खौरां हर थाना सोनाबनिफ्राय ओंखारथों दाउब'आ सोमलांथों नाथाय जों हारिखौ सिबिनो माब्लाबाबो बावनो मोननाय नङा जय बर' हारिनि नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों
आलादा रायजोनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौबा जों बयबो गिनाय मेंग्लिनाय बानाय बेफोरबादि गाज्रि आखुनिफ्राय गोजान जानांगोन। माखौ दारायलायबाय थादों बेहाय? असी साहब बे लामायाव आगान होबाय जेब्ला सानसेब्लाबो जों जेलनि ओंखाम जाखानांगोन। बे बाथ्राखौ मिथिसेयावबो जों बे लामायाव आगान होदों। अब्ला साननानै नाय हारिनि सेन्टिमेन्टआ जोंनि सोलेराव माबायदि रोदा रोदा हाबनानै दं।